नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम बरायफिननाय जाबाय। साननै सिगां नोंथांमोननो आङो थालिर बागानखौ देखायदोंमोन। थालिर बागान माने थालिर बागान जोंनि फादारमोननि थालिर बागान जायनाखि थाइनो गोनाङाव फिसा फिसा फुलि जानाय नोंथांमोननो देखायदोंमोन। दा इनि गेजेरजोंनो देरजोब्बाय नालाय इनि गेजेरजोंनो आं थांगासिनो दं। थुदो नायनोसै दिनै जोंनि बागानखौ माबायदि जानानै दं। दाखालि बावैसो माखासे फानहरबाय, खमसे खमबाबो 50 दाल 50 दाल फानहरबाय आरो थालिरखौ। बिदिनो माखासे फान्थाव एरियाबो दङ दाबो, नोंथांमोना नायनो हागोन फान्थावा। ओमफ्राय भेन्दि दं, नैबेफोर जाबाय भेन्दिया, भेन्दि बिफां, फान्थाव बिफां। फान्थाव बिफांफोरा जेनेबा माबाजोब्बाय आरो बोरायजोब्बाय। फान्थाव बिफाङा बोरायबाथाय फान्थावफोरा फिसा फिसा जालाङो, ओमफ्राय फान्थावनि बिगुरा रोजा जालाङो, जानो बारा एसेबां टेस्ट जाया, गोखा गोखा मोनजायो। ओमफ्राय नै थालिरा नै बायदि जादों, नोंथांमोना नायनो हायो थालिर बिदाङा। बे राथ'वाखै आरो जेनेबा साननैसो उनाव रागोन। ओमफ्राय नै बियो रानाय बायदि नुदों, थेवबो नांबावो आरो साननैसो। दासान्दि बारा एसेबां माबा गैया नैबो थालिरा। ओमफ्राय ओरैबो दं, दासान्दि एसेबां बिफां लाइफां गैया, जेनेबा खालि थालिरल' नांनानै दं। ओमफ्राय भेन्दि दं, गोदान गोदान फुलि बाव नोंथांमोना नायनो हायो, गोदान गोदान फुलि। माने थालिरा देरनो बारा टाइम नाङा आरो जेनेबा थालिरा थाबैनो देरो, ओमफ्राय थाबनो फानजायोबो। नैबेफोर भेन्दि बिबार लाबावदो आरोबाव। बिफां गेजेर गेजेर थाबायनो बिराद मोजां जायो आरो मोजां मोनो, गोसोफोरखौ मोजां मोनो। ओमफ्राय नैबेफोरो जोगोनारनि सां गोजामोन, जोगोनारनि सां गोजामोन। ओमफ्राय दा नैबेफोर थालिरा दाखालि बारहुंखा फैनायाव बिदि जाना थालांबाय आरो बायनाय बायदि जाबाय। दाखालि माखासे आरो 26 दाल दाखालि बारहुंखायाव नै बिदि जाना थालांदों आरो माखासेया बायनानै एकदम नस्थ' जालांदों आरो। नैबेफोरो जोगोनारनि सांमोन, दा जोगोनार गैथ'ला नालाय खालि जाजोबना दं गासैबो। फैगौ गोजां बोथोरनि सिगां आरोबाव गायबावनाय जागोन। ओमफ्राय नैबेफोराव माखासे फामे बिबार दंलाबायोमोन सिगां, ओमफ्राय थांनाय बोसोराव साफा खालामनानै एकदम गैयि खालामजोबना दोनदों आरो खतम खालामजोबनायसो, दै पास खालामनाय जादों जेनेबा। मोनसे ओरैजाय नै मोनसे फुख्रियाव। थालिरखौ सापर्ट होनो थाखाय बिदि औवाजों माने सापर्ट सुंथाना दोननाय जायो आरो जाहाथे गोलैनो हायि बायदि। बिदिनो माखासे दंबायो। ओमफ्राय नैबेफोर जाबाय गोदान फुलि हरनाय, बेफोरनिफ्रायबो दा फिथाइ मोनजासिगोन आरो लासैनो। बेफोरो माने नैबेफोरखौ दासो जावफ्लेगासिनो, माने बेयाव सिबिं माबानो नागिरदों आरो बेयाव फोनो नागिरदों। नैबेफोरो
बेफोराव जिङाव खाथियाव गासैयावबो माने मा खाथा सिबिं फोनाय जागोन नै बेफोराव बै सिगाङावबो नै साइडखिबो समान सिद्दायै बिदिनो खाथा फोनाय जागोन आरो बेयाव बेखौ नायनायो बेबो बेखौबो रानाय बायदि नुयो राबायानो बेखौबो रानाय बायदि नुदों ओमफ्राय नै दासो ओंखारहांदों बेफोर जाबाय जिंखा दंफाङावनो बोरै नांजोबना दङ जिंखाया maybe नैबे सिगांनिया जादों मैथा माखासे मैथाबो दं बावगारदोंसो आं नोंथांमोननो खोन्थानो नै बेयावबो दं बानलु बिफांबो दं नै मैथाया बेयावबो माथो ओमफ्राय नै बेबो नैबे बानलु फाग्लाखौ आं बेबायदि थायगोन होननानै सानाखैमोन आरोना नैबेखौ माइक' ना माइक्र' होनना बुङोमोनलाय बेबो दंमोन ओमफ्राय माखासेयानो थैलांबाय आरो दैबाना जादोंमोन नालाय बागानावबो हाबदोंमोन दा बेनिखायनो माखासे बानलु बिफांफोरा थैलांदो आरो नै सिगांनिफोराबो नै उननिया भेन्दि बिफांखौ एसेबां गोजौ जायो होननानै आङो मिथियामोन आरो माखासे बिफाङानो भेन्दिया आंजोंनो समान आंनिख्रुइबो गोजौ दं माखासे बेफोरखौ बिदि सुंखांना दोननाय जायो आरो जाहाथे माने बारफोर फैबाबो हथादै गोलैनो हायै बायदि बेफोर गासैबो जोगोनारनि थाखाय बानायदोंमोन दा बर्थमान जोगोनारा बारा गैया नालाय बेनिखायनो गोरान नुगासिनो आं जोगोनार लाबोबाय नैबेबो थास' बिबारा दंमोन माखासे खानानै लांजोब्बाय दासो माखासे जोगोनारफोरखौ अरख्लालाबायो थालिर बिफांफोरखौ माने गुदियाव अरो बिसोरो दिनैनि भिडिअखौ एसेबाङावनो फोजोबथ'नाय जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों जै बर' हारिनि